तो बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेन जास्ट फानि जायफोरा रस भिडिअ खालामजादों गाज्रि मोना आरोना आं फार्स्टआवनो बुंना होखादों आरोना बिदिब्ला बे आंनि डिसक्लेमारखौ लागायनोसै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था दिनैनि भिडिअआ जोबोद धामाका जागोन आंनि बुंनायखौ नों गोदै दासानखा खालामनो लादों नों गावखौनो गोख्रोंखा सोरबा आंनि गोमालांगोन सानसे समाव बिदिब्ला जोंहानि बे बाबु उन्दैखौ नायदो सरि बाबु उन्दैनो बे नानि उन्दैखौ नायदो ललिपप जायोनो माबा बिमाया खान्थाल जा होनना बुंबाय दङ माबा थाइनैनि बे ललिपप चकलेट दा बेखौसो जागोन होनबाय दङ रा बियो दे बे खान्थालखौ जा ललिपपखौ उनाव जानो हागोन खान्थाल जायानोलै बे गान्दुआव थाइनै फैसा दङ बेखौ लानानै ललिपप चकलेट बायना लाना फैबानो जाबाय बे फाग्ला बिदिजों जायो नानि उन्दैयाबो माबा हायो उन्दु उन्दुसो गाबनो रोंगौलै हायोबा बे अमा खिउ उन्दुना गाबलाय देलाय बोरि गोरानाव ना मोनगोनबाबो बिटिआरआव सिंगेल सिख्ला मोनथारला एखेबारे मोनला महरजों खोथा गैया गोथाव गोथाव संना जाहोनो हाबानो जाबाय आंनि जागोना उर्मिला बर' चेनेलखौ जायफोरा साबस्क्राइब खालामाखै बे डिसक्रिपसन लिंक होना दोनदो गासैबो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय बेयाव फेमिलि ब्लग भिडिअ नुनो मोनगोन आरो बे भिडिअआ जास्ट ओरैनो एन्टारटेन खालामदो दे रावबो गाज्रि मोनलायनाङा मोनथिबायना जायफोरा रस भिडिअ खालामजादों गाज्रि मोना बे भिडिअ जास्ट ओरैनो एन्टारटेनमेन्ट खालामदो आरोना बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन